teacher of the bisingo kaisa general knowledge test khaimani haino klayo je sabo busuk porani phatarogo boini phatarogo je সাধারণ জ্ঞান একেবারে জেনারেল নলেজ সাবনিত অবনচন তিনি জায়গা টেস্ট খাইমানি হাই ও জায়গা যারা কপ্লাই মাননাই যতনি সিলাই সিগাং যে আনসার রি মাননাই বরবন जों প্রাইজ রিজার্ভিং দङ তিনি जों ओ जागानि प्रग्रामनि बिसिंथिनो जों कायसा सोलोंमुं माननाय जे जों साबजेक्ट नि फातारावबो जों जेनेरेल कायसा नलेज आबो जों सिनि सागतनिनानै नांगौ कारण गोबांमा कम्पिटिटिभ एग्जामाव जों नगो जारा टैलेंटेड स्टुडेंट्स बीए पास खायमानि यागुलबो जों भारतबर्ष गोबांमा आईएएस ऑफिसर आईपीएस ऑफिसर त्रिपुराव प्रत्येक स्टेटनो जानजानि सिविल सर्वेंट एबा पुलिस सर्वेंट जों नुगो जिनि त्रिपुरा हानि क्षेत्रे जों त्रिपुरा सिविल सर्विस त्रिपुरा पुलिस सर्विस अबहाय कम्पिटिटिव एग्जाम रगो जों क्रैक खालामनानै हिंगाय जों निजिनि साबजेक्टनि बादैबो जों गुबुननि साबजेक्ट रगोबो जिनि नलेज दंनानै नांगौ आबो जों फरायमानि लगी लगी जिनि जेनेरेल नलेज आबो जे जों दंनानै नांगौ दिनै दर्दी आबा अभियाननि बिसिंथिनो जों स्टूडेंट्स रगनो स्पेशली सानानि मुजुगो जे नरनि भविष्यत नरनि फ्यूचर आ बेबाग मुताबिक नरनि खानि दिनै नरक और नुबुइ मानखना जे जिनि एसडीएम साहेब नरकनो क्वेश्चन खायमानि लगे लगे जे माननाय बयाक तिसारिनि साजा जे माननाय बयाक तिसाखै बनो क्वेश्चन नि आंसर जोङो जुदि राइट आंसर के बनो कायसा प्राइज दिजानो अमनो जों बसिकांगो तेबो जिनि फरायनाय रखनो जों अमनो सानानै मुजुगो जे गाहामखै फरायनि ते फरायमानि लगे लगे जिनि जे जेनेरेल नलेज दंनानै नांगौ ते प्रेजेंट इज ए सिचुएशन ऑफ प्रेजेंट जिनि त्रिपुराव भारतवर्ष पृथ्वीआव बो अवस्थाव जों चलुइ दं आबरबो जिनि नलेजो दंनानै नांगौ आबनि बागै जों दिनैनि प्रग्राम अब बेलेखायनो नांगौमानि कायसा प्रग्राम ओ प्रग्राम जिनि सुद जागो प्राइज रिवै जों गावथाव कायसा प्रग्राम खालायलाय थांगा आमो सिबि जिनि नाहरमुंया जिनि वानसुमुं जिनि नाहरमुं जे जिनि स्टुडेंट्स रो जाते तेबो पराओ खावारनानि ओ नाहरमुंनो नाहरैनो जों दिनै अमहाय program खालामजानि दं जिनि स्टुडेंट्स रनो आं कायसा शेयर खायनानै मुजुगो जे जों आगि रगो जिनि आमचाइनि गोबां स्कुल दं जे स्कुल नि बुमुं खोनाखांगानोसै जों बर' रगबाय मकल हामिया बायनाय सिजागो तांगै हामिया बायनाय सिजागोखाय जों बिसि गोबां रमै जेफोरनो सिनि जों खासिखा 1990 1990 साल रगसिनि जों बाब्रो क्लास 5 6 7 रगसिनि फरायवै थाइमानि जे खासि मानि यागुलो जिनि तिप्रासा आमचाइनि स्कुल रगो माध्यमिक एते 12 नि रिजल्ट नि कग्र जों वान सुगै फायगांगे बेलेखनो जों वानाव कारण नरक तो आ जराव नरक आसे आचायाखो दिनै नरक क्लास 9 10 11 12 परेवै दं एथिं जों साइबानो 2018 सालनि सिगां त्रिपुराहाव जे माध्यमिक 12
ni result rok sung sini amche sung nukmani tabo abo totally different ngi thaka pura change ngi thaka tangni change ngi thaka ke sung nayo je sini porinai rok kaham ke poriwi kaham result paitung abo ni bagai sung education department te sung niji sakbai kan sung teacher rok bai sini elakani IS rok bai sung kok sablayo je jasa kabeno sung result kaham khaina nangai kesini tiprasani amsa ni result norma tini kisah orang share khalainya nemu jungo karena noron kani joto data krihan bimana kan ini koike school ni bumung sanai jeta sini hezamala IS ni andar kalayo jemono di PM Sri Akhalia Sora English Medium Higher Secondary School oja gawo taklai 32 jona পরীক্ষারে মানি আর বিশিং খরচা কাইসারে দুশো পরীক্ষারে মানি পরে বতে ফাইলিয়া টোটাল 31 জনা পরীক্ষারে মানি 31 জনা পরীক্ষারে মানি বিশিগ 31 জনা না পাস সংখ্যা আ 31 জনা বিশিগ 7 জন ফার্স্ট ডিভিশন 18 জন সেকেন্ড ডিভিশন তে বাকি 6 জন থার্ড ডিভিশন অমহাইনো जों साइबानो बरकाखाल हायर सेकेंडारी स्कुल अरबो सेमनो जे 77 जना माध्यमिक बरक परीक्षारे मानि 77 जना पास होगा 100% आरो बिसिं फर्स्ट डिविजन 10 जना 33 जना सेकेंड डिविजन बाकी 34 जना थर्ड डिविजन अमहाइके चांदपुर स्कुल एग्जाम अमनो कैसे डिसीजन आं बोनो साका जे चिनी हेजामारा आईएस नि अंडाराव जे स्कुल तंबाय माने हाई सेकेंडारी ते हाई स्कुल आरो नि बिसिं प्रत्येक स्कुल नि दुइजना स्टूडेंट साइड सबसे गाहाम रिजल्ट खायते गाहाम सीरियस के पड़ियो बरो नि बिसिंगो जों जुदि 9टा स्कुल दं 9 दुगुने 18 जना स्टूडेंट दं जों आलादा बारे कोचिं खायै फाइनाय बोसोरो जों तेवाइसे सिमनानिबो टप 10 आव तनिनाय आकगनो वान सुगि सामखायनि आं आईएस नि थागा आं आशा खायो जे स्टूडेंट्स रनो जों सायानो आ स्टूडेंट्स रनि बिसिंगो जों टप 10 आव तुबुनाय अ वान सुगुइ नरक सामखायजाबायनि आनि स्टूडेंट्स रनो आं कयलानि बुथुमो जे नरक सेचिनि फ्यूचर नरक सेचिनि भबिष्यत अ आमचाय बाहाय नाय अ आमचाय नायथद जों सासांनानि आबो ताबो नंनि यागोसे नंनि यागो जेहेतु चिनि फ्यूचर दङ चिनि फ्यूचर नि लगे लगे तेमो इम्पोर्टेंट हका दिनि बुमाबो फानि मुखांनो नरक बाहाय गैसंरिनानि आबोनि सेले तेमो इम्पोर्टेंट हका नि जि बायथां बाहायकै सात निजिनि याकुंबाय बाचावै अ सोसाइटी न पहर खायनानि आबोबो नरक मावान सुनाय तिनि सिङाव जागो फर्स्ट डिविजन सेकेंड डिविजन नि कक साजाका नरक जत्तनो एक्सीलेंट मानना नांनाय आबो आं नरक कयनानि बुजुगो कारण जों साइमानो सिनि सिमना आमचाय आगिनि सिमिपाना किजा डिप्राइव खायतनि जागो आगिनि सिमिपाना डिप्राइव खायतनि जागो आरो माने अमयासे जों माइया जों मानो जों लास्ट जे टीसीएस टीपीएस नि एग्जामिनेशन पे लास्ट ईयर नि जेता पाइथाक टीसीएस तलामानि आरो बिसिं चिनि हेजामारानि खरसा दङ अबनि सिगां टीपीएस नि एग्जाम हो बे खरसा जोंरो टीसीएस अफिसार मानका अमहायना बिसि ब्रुम चिनि सिमनानि टीसीएस टीपीएस नखरना नांनाय डॉक्टर इंजिनियर तो नखरै दङ कुनु प्रॉब्लेम करे किन्तु जों नांगौ टीसीएस टीपीएस अफिसार आबनि बागै नरक काहाम परिदि चाकरिनि बागै कोन अभाब करे ताबो को गवर्नमेंट नि चाकरि माया आमहाय कोन करे सिनि जे ताकलाय जे अजगा टीसीएस माननाय बमन सलायसे कामको पंचायत एक्जिक्यूटिव अफिसार को मानो जत्तो जागाबो न मानै दङ किन्तु आबनि बागै तामो खायना नांनायखाय जों परिनानि नांनाय ताबो नि जुगा कम्पिटिशन नि जुग ओ कम्पिटिशन नि जुगो जों तिनि जे अजगा क्विज कम्पिटिशन खायमानि हाय अजगा जों आन्सार दैमानमानि हाय जों कम्पिटिटिव एग्जामाव थांगैबो जों आबनि आन्सार दिनान बागै जों रेडि मा दंलायनाय दिनै सुरेन्द्रनगर हाई सेकेंडारी स्कुल अमर इंलिश मीडियम खाजाका
কারণ जों ताबुकनि दिन इंगे साइमानो जतनि इंग्लिश मीडियम नि उपरमान डिपेंड खालायो आवन बागे बरकाटानि स्कुल नो इंग्लिश मीडियम खालायजाका आखालिया सरा दारु गामरा अबरनो जों बेबा इंग्लिश मीडियम खालायरिका फाइनाय सालो जों चिनि आमसाइनि जत स्कुल नो इंग्लिश मीडियम खालायै जों बो त्रिपुरानि चिनियो सिनाम जे तंनाय रगो जों बो बाकी आमसाइनि हायनो जों गाहाम परिनाय नि नर वान सुबि अबश्य नर बनि जिनि याखंबाय बासाय माननाय दिनो at least যদি টপ 10 তংনানি বুঝু খাই দিনো কমসে কম 8 ঘন্টা আজুগুই পড়ি নন কোনো মাইকালাল তে কাসই মানজা নং সালসা অ সোসাইটি নং পাওয়ার রিনাই রিনাই অ কত মানসু বিসে जों পড়নাই নাঙাই जों কিন্তু পরে আসাদিন তা মানসু जों তাও তো মোবাইল ফ্রেন্ড সার্কেল ফ্রেন্ড মোবাইল নন সারা জীবন লগে ইগলা কিন্তু নিনি পড়াশোনা খাইমানি নিনি যে মেহনত খাইমানি নং যে निनी फ्यूचर नि बागै नों जे दिनो 8 घन्टा आजुगै परिमानि आबुनि फल नों बीए पास एमए पास हायखरा नि ग्रेजुएशन नि याबुलसो सायमानाय नों तामो खलायका ताबुक नरक नि जरा ताबुक नरक कष्ट खायगांखाय नक भबिष्यत आराम खायथांनाय माननाय ताबुक जुदि आराम खायगांखाय नरक भबिष्यत कष्ट माननाय आबुनि बागै वानसुगै बुजिगै गाहामखाय परि जाबाय दिनो दिनैनि प्रग्रामा किसिसा कौनार नरन बायनाय जतन हामबाय खुलुमबाय।